एक्चुअली बे लांग्रा मानसियाबो मालाय खाना नामा बियो सासे न'खर गोनां मानसिखौ गथ'आनो नै दा 6 बोसोर दं बेफोरबायदि गैया सिख्ला गैयामोन नामा मिगना खानामोन नामा बियो संसार जानाय मानसिखौ लाना थांनो आं सौ अननानैनो जेबो रायलायनोबो रोङा हेलौ आदै मादैफोरनिमोन नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय थाम्बनेइलाव नायनानै मानि बागै मा भिडिअ फैनो थांगासिनो नङा होनबा आं दंफैयो दा सारजन बसुमतारीनि न'आव आरोखि स' बिनि हिनजावा खारदों नैबे थाम्बनेइलाव होनाया आरो थाम्बनेइलाव नायना मिन्थिखाबायानो जानो हागौ नोंथांमोना नैबे हिनजावा खारना दं आरोखि स' मानि थाखाय खारदों होनना बुंबा न'खरावथ' जानो लोंनो अजस्र धन सम्पति दंखायो नङा होनबा थ' मानि थाखाय खारदों होनना बुंबा मा होनबावनो आरो बेनो एखेयानो मोनखागोन नों खारदों जेला बेबो बे हौवायाबो एखे नोंनि हौवायाबो बे एखेयानोमोन नों रायजो जादों बेजोंबो ओंखाम ओंख्रि संनांगोन आरो बे माबा माबि बे एखेयानो माखौथ' गिदिर फिसा बासिब्रा नोंसोरलाय रायजो जाबाय मोजाङै रायजो जानांगौ रुजु रुमु नङा होमबा न'खर संसार दं धन सम्पति अजस्र दं नोंस्रा नै दा आं फैना नायफैबाय नोंनि न'खराव आरोखि दा निर्जन बसुमतारी फंबायनि नोंनि हौवानि न'खराव जाहाथे नोङो भिडिअखौ नायदोंबा मोजाङै मोजां फैफिनबा न'खराव एक्सेप्ट खालामगोन होनना बुंदों थ' न'खरा मा सावरायलायो नोंथांमोना नोंथाङा भिडिअखौ फारियै नायलांनो हागोन दसेनि उनाव आं फुल भिडिअ होगासिनो आरो रायजो राजा नोंथांनि न'खरनि बिमा बिफा बिहाव बिखुनजोफ्रा मा फोरमायो आरो गामिनि महिलाफ्रा मा होनो नोंथांनि सायाव स' भिडिअखौ फुल भिडिअ होगासिनो आङो आरो जायफोर नोंथांमोना नुदोंबा नैबे सबिता बसुमतारी बिनानावखौ हमना हरफिनथारनांगौ आरोखि आंनि भिउवार्स आंनि साबस्क्राइबार आरो जिखुनु माहारियारि आफादखौनो रिकुवेस्ट खालामदों आरोखि आरो जायफोर सेंग्रा नोंथांमोना आंनि लोगो आंनि भिउवार साबस्क्राइबार नोंथांमोन जाहाथे नुदोंबा नैबे स्क्रिनाव होनाय आरो थाम्बनेइलाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामना इनफरमेसन हरबानो जाबाय आरोखि दा आङो सबिता बसुमतारी हौवानावनो सोंनानै नोंथांमोननो खोन्थागासिनो जाथाया माबोरै जाया जेनेबा मा होननानै थांदोंमोन बेयो मा होननानै थांदों माने कन्ट्रलाव थांनो होननानै थगायलांदों इयो ओमफ्राय आंबो फन खालामदोंमोन दसेनि उनाव कन्ट्रलाव दं होननानै कार्डखौ मोनथ'वाखै होननानै बुंहरदोंमोन इयो ओमफ्राय दसेनि उनाव गामियाव फन हरबाय आं बेले हौवाजों फैबाय साइकेलखौ लांफैहोदो हौवाखौ बिदि होननानै खोन्थाहरदों दैया गामिनि मा गामबुरा आं गामिनि बोसोनगिरि आरो बोसोनगिरि दा बोसोनगिरि हिसाबै माबा मोनसे खावलायनो नागिरो नामा नोंथाङा खावलायनायाथ' बेनो जों नुनायाव बर्थमान न'खरखौ मोजां जाजानो जों हास्थायबाय थाखायो आरो न'खराथ' हौवासाया मोजाङानोमोन हिनजावसायासो मानि दिखाराव बोरै बेबायदि थांखो बेखौ जों हमस'नो हायाखै रायजोआ दा आंनि खावलायनाया बेनो जे माबा मोनसे जुदि गोसो बोरनानै थांदोंब्लाबो जाहाथे गावनि बे फिसा सासेखौ गोसोखांनानै फैफिनोबा गाहाम मोजाङै मोजां बेखौ जों हास्थायो आरो बे आं न'खरनि सोद्रोमानाव फंनैसो बाथ्रा सोंनो नागिरदों दायो दा लांखारग्रानिसिम मा मेसेज होनो नागिरो नोंथांमोना गिबियावनो नोंथांनि प्रकाश बसुमतारी इउटुब चेनेलनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ बरायग्रोनो थाबाय दा जोंहा जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङावनो थानाय नदुवार आनसलिकनि जोंहा नैबे जयसिरि एरियानि सनाजुलि गामिनि जा फंबाय निर्जन बसुमतारीनि बिसिया मैया अक्ट'बर 2 थारिखआव हरखाबै फुङाव न'निफ्राय ओंखारलांदों दा बेखौ जाय बिथाङा बा जाय हौवाया लांदोंब्ला बे जेन बिथाङा हाबा जाखानाय सबिता बसुमतारीया फिसायनि मुङा निर्जन बसुमतारी दा बेहा फिसाजोबो दङ दा बेखौ जाय हौवाया लांदों बे लांदोंब्लाबो जेन सासे उन्दै गथ'नि मोखांखौ नायनानै जिहेतु बिहा हाबा जाखानाय बेखौ जेन मोजाङै मोजां थिनहरो आं बेखौ जाय लांग्रा बिथांखौ आं गुरैयै गामिनि जानानै आङो गले गले खावलायो जेन नोंथाङा बेखौ जेन बा सबिता बसुमतारीखौ थिनहरफिनो निर्जन बसुमतारीनि बिमा बिफा ना थ' बिहामजोनि सायाव नोंथांमोना माबा होनो नागिरो मेसेज होनो नागिरो आं नुनायालाय नुखायो सम फन रायलायबाय थानाय खना रायलायो ओमफ्राय आं बुङो बिखुनजो जानानै मा सानफ्रामबो सान्दुंबो मिथिया सायख्लुमबो मिथिया सोरजों रायलायो माखौ रायलायबाय थायो होनबा आं हौवाजोंसो रायलायहरदों दा होनना बुङो आरो ओमफ्राय आं मा होनबावनो आं सिरि थायो जेनेबा दाथ' फैफिनजानो लुगैदों जेनेबा बिहामजोखौ ना आंना
आंना फिसालायानो फैफिनजानो लुगैदोंबा आंबो लुगैखागोन औ दा नोंथाङाथ' बायसान्सआव भिडिअखौ नायदोंबो जानो हागौ स' दा गुरै मोजाङै मोजां फैफिनबाथ' दाबो न'खराव एक्सेप्ट खालामफिनगोन होननानै बुंखादों दाबो रोखायैनो दा नैबे भिडिअआव फोरमायखादों जाहाथे मिथिखानानै न'आव फैफिनबा आरो मोजां जागोनखौ जोङो मिजिंथियो आरोखि ना आदैया नोंथांनि फिसाजोखौ न'खराव फैफिनजानो लुगैना फैफिनबाथ' बहुद मोजां मोनगोन आङो आंनि फिसौनि मोखांखौ ना नायबा बोरैबा समलायलाङो आङो मोजां मोजां फैफिनबा आंनि थाखाय बिराद मोजां मोनगोन आरो आं बिजामादैनि थाखायबो दा आं फिसौखौ अननानैनो जेबो रायज्लायनोबो रोङा आं बहुद दुखु मोजां मोना गावनो फैनानै आरो दा आलाय सिलाय गोदाव खालामलांबाय फिसौ बिजामादैखौ मोजां फैफिनबा आं मोजाङै मोनगोन आरो दा नोंसोर खारग्राफ्रा मोजां मोनो ना बिदि खारनो थाखाय बिराद मोजां मोनो नोंसोर ना दा न'खराव माबायदि परिस्थिति जादों नोंथांमोना नुखादोंआनो भिडिअनि गेजेरजों नङा होमबा नैबिदि हालाय हाफाया माने जाहाथे इयुनावबो दाजाथों जोंनि बिश्वनाथ नदुवार हालामनि सिङाव थानाय सनाजुलि गामिनि आङो सनाजुलि गामियाव दंफैयो दा खिन्थु जोंनि बेयाव फार्स्ट रेकर्ड होनना बुंबाबो जायो खिन्थु जोंनि बे एरियायाव आरो ना जोंनि टाउनाव जोंनि सा ओनसोलाव नैबे रेकर्डआ फार्स्ट रेकर्ड होनना बुंबाबो जायो खिन्थु जादोंबाबो खना खनला जादोंबाबो आं बिदि भिडिअ बानायनो आंखौ रिकुवेस्ट खालामबाबो आं थाङाखैमोन आदैमोननि गुरै खावलायनायाव आङो दिनै फैदों आरोखि खिन्थु आङो बेबायदि हिन्जाव खारनाय बायदिसिना भिडिअफोरखौ होनो बायो आरोखि ना जाहाथे नोंथांमोना रिकुवेस्ट खालामनायखायसो आङो दा फैदों बेबायदि हिन्जाव खारनायनि भिडिअखौ बानायनो थाखाय आरो जाहाथे नोंथांमोना जुदि भिडिअखौ जायफोर आंनि साबसक्राइबार आंनि भिउवार्सफोरा नुदोंबा आरो जिखुनु जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरा जुदि हमना हरनो हायोबा जोबोद गोजोननाय मोनगोन जोबोद साबायखर मान बावगोन आरोखि ना निर्जन बसुमतारीमोननि गामिनिफ्राय महिलाफोरनिसिम मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों थ' नोंथांमोना खारगोनखौ मिथिखायोमोन नामा सिगां खारगोनखौथ' रावबो मिथिया माने बे मैया माबायाव हाथायाव थांनो नामा होनना सोंहरदोंमोन आरो आं थाङा रेसनावसो थांनो आङो होननानै थगायलांबाय ओमफ्राय हाथायाव थांबा आरो गामि खाथि खाथिनि मानसिफ्रा नुदों आथिं सुफैनाय नुबायनो हाथायाव दावराव जाबा खोन्थाबाय सोर गोसोआबो ओमफ्राय दासो नुदोंमोन माथो मा अबाव थांखो हा बियो खारबायसो होननानै बुंदों आरो ओमफ्राय बेयाव खारबायनो जों होननानै साइकेलखौ नागिरबाय थाबाय नागिरबाबो मोनासै साइकेलखौबो सिनाया दांनायबाय थायो सिदा सोलायनानै लादोंबा मालाय दा साइकेलखौ सिनायासै साइकेला बेनोमोननो ओमफ्राय बिबोनाङा लांनानै नाफेदनाव दोनहैबाय नाफेदनिफ्राय दोनहैनानै गामिनियानो सासे बिजावजालि जानाया लानानै फैबाय बुंहरनायखाय ओमफ्राय जों बेखौ नागिरबाबो मिन्थिया जाय मानसिया लांदों बे मानसिया मोजाङै मोजां दोनफैफिनथों आरो हगार हरथों आरो नङाबा जों बे उनाव माबा मोनसे जायोबा बेब'स्था लानाय जागोन साननैसोनि उनाव मोनफिनबा मोनफिनथों आरो मोनसेयाबा जों बिदिनो बेब'स्था लानाय बबेहाय लांदों लोगोजोंसो थांदों ना हौवायासो लांदों लांनाय मानसिया जाय लांदों बे दोनफैफिननांगोन आरो फैफिनथारनांगोन मोजाङै मोजां एक्सुवेलि बे लांग्रा मानसियाबो मालाय खाना नामा बेयो सासे न'खर गोनां मानसिखौ गथ'आनो नै दा 6 बोसोर दं बेफोरबायदि गैया सिख्ला गैयामोन नामा मेगना खानामोन नामा बेहा संसार जानाय मानसिखौ लाना थांनो मालाय न'खर जानायखौ मालाय न'खरखौ दंस' खालामनो खानामोन नामा बेहा दुनियायाव सिख्लायानो जौदोंमोन नामा मोजाङै मोजां लांनानै लाबोफिन दोनफैफिन आरो नङाबा आरो उनावबा आरो जोङो बेलेग राहा लानाय जागोन खरा खालामगोन जोङो खानामोन नामा बे संसाराव हिनजावानो जोबदोंमोन नामा सिख्लायानो जोबदोंमोन नामा सासे न'खर जानाय न'खरखौ दंस' खालामनो मा पावारमोन बिहा दुनियायाव सिख्लायानो जोबदोंमोन नामा बिहा ओमफ्राय जोंनाबो आफिया दिनै हौवाखौ बेमारखौ नुनानै कन्ट्रलाव माइरं लायनो होननानै थगायनानै थांनायाबो बेनाबो बिराद गोरोन्थि जादों दिनै नों फिसाखौनो अननाय गैयामोन नामा नोंहा नोंनि बिखाया माबायदि बिखा नोङो न'खर गारनानै बिदि गुबुन हौवाजों थांनाय नोंहा संसारानो गैयामोन ना न'खरानो गैयामोन जानोनो गैयामोन ना लोंनोनो गैया सानैल' जाबाबो जायाबा बोराय बुरै गथ' सासे दिनै बेखौनो नोङो मा होननानै मा गोसोजों नोङो न'खरखौ दिनै जोगारना थांखो नोङो गावनो मोजां मोननानै फैलायबाय नोंखौ बिमा बिफायाबो थिसनहराखै दिनै संसाराव आधा संसार जानानै नोङो सा ससेयाव माने बिदिखौ न'खरखौ दंस' खालामनो सानदों नोंलाय आफिनाबो गियाना साबाखाय मोजां जायजों थांदों बेजों फैफिननांगोन न'खरा नै दा जोंहा फिसाला निर्जनाबो गाबगासिनो आयौ आबै फिसायाबो गाबगासिनो दिनै मानो बिदि खालामदों नोङो सा ससेयाव संसार जानाया सावसो बिनिया मोजां नङा खोमा गेसावसो बिदिबालाय मानो हाबा जानायमोन मानो संसाराव हाबनायमोन नोंलाय बिदि सानदोंबा मानो संसाराव हाबनायमोन आं आफि
दिनै आलाय सिलाय फिसाखौबो हौवाखौबो मेगनाव मोदै खुगायाव खदै गारनानै थांदों नोङो बेबायदि गोसोबा नों हाबाखौनो जानो हायामोन सिलाय साबि थानांगौमोन बिदिबा संसार जानानै आदा संसार जानानै नोङो न'खरखौ दंस' खालामनाया नों थाब जादों आफि जेबो दाबो जेबो नङा मोजाङै मोजां फैफिननांगौ नोङो न'खराव गोदोनि बादि सोलिनानै संसार जाफैफिननांगौ आफि नोङो